सिगाङावनो खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबावबाय। दिनैनि भिडिअ जोङो मोनसे गोनां बिषयनि सोमोन्दै जोङो रायज्लायगोन। जाय बिषया दिनैहाय जोंनि बर' हारियाव माखासे गाज्रि गोहोम खोख्लैगासिनो दं, बेनो जाहैबाय ससियेल मिडिया। आङो खावलायो नोंथाङा बे भिडिअखौ जोबजासिम नायब्लां, अब्ला नोंथाङा मोन्थिनो मोनगोन ससियेल मिडिया जोंनि बर' समाजाव माबायदि गाज्रि गोहोम खोख्लैगासिनो दं, जोंनि बर' समाजनि सुबुंफोरा माबायदि ससियेल मिडियाखौ बाहायदों, नोंथांमोना बेनि सोमोन्दै गुवारै मिथिनो मोनगोन। जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो गोबां रोखोमनि जोङो सोलोंथाइ जोङो सोलोंनो हायो। जायखौ जोङो रोङा एबा जायखौ जोङो मोनथिया, जोङो बे बुस्थुफोरखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो सोलोंनानै जोङो गियान लानो हायो। नोङो जि आयदानि सायाव नोङो सोलोंनो गोसो बे आयदाखौ नोङो लिरनानै नागिरब्लानो नोङो मोननो हागोन। आरो जि आयदानि सायाव नोङो मोनसे लेक्सार खोनासंनो गोसोब्ला नोङो इउटुबाव नोङो लिरनानै नागिरब्लानो बे नोंनि आयदानि सायाव नोङो लेक्सार खोनासंनो हागोन। बेनिखायनो ससियेल मिडियाया दिनै जोंनि समाजाव सोलोंथाइ आयदायाव जौगाहोनायाव मोनसे खामानि मावगासिनो दङ। स्कुलफ्राव कलेजफ्राव जोङो थांनानै जोङो सोलोंजोबनो हायिखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो सोलोंनो हायो। जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों न'खरनि मानसिफोरजों जोङो गोजानाव थानाय सुबुंफोरजों जोङो रायज्लायनो हायो आरो लोगोसे जोङो मोखांबो नायज्लायनो हायो। बेफोर गासैबो दिनैहाय टेक्न'लजि जौगानायनि थाखाय बा गासैबो सुबिदाखौ जोङो मोननो हादों। नाथाय बे मोजांजों लोगोसे ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै माखासे गाज्रिबो दिनै गोसारफानो हमदों। जोंनि बर' समाजनि सुबुंफ्राबो दिनैहाय बे ससियेल मिडियानि गाज्रि गोहोमजों दिनैहाय खोख्लैजानो गोनां जादों। दा आथिखालनि मुगायाव जोंनि बर' समाजनि गासैबो लाइमोनफ्रानो आं सानो ससियेल मिडियाखौ बाहायो। बिथांमोना ससियेल मिडियाखौ गोबां बाहायनायनि गेजेरजों माखासे लाइमोनफ्रा गावसिनि बेसेन गोसा समखौ ओरैनो हगारनानै गावसिनि जि सोलोंनांगौ आयदा, गावसिनि जि मावनांगौ आयदा खामानि दं, बेखौ एंगारनानै ससियेल मिडियायाव लोहाबनानै बिथांमोना गावसिनि गासैबो मावनांगौखौ दोनथ'नानै एबा सोलोंनांगौ आयदाखौ सोलोङालाबानो ससियेल मिडियायाव माखासे एन्टारटेनमेन्ट भिडिअसफोर नायनानै रिल्सफोर नायनानै समखौ ओरैनो बारग'होलांगासिनो दङ। जाय दिनै गोबां लाइमोनफ्रा फैमाल जागासिनो दं, जाफुंसारनो हायि जागासिनो दङ। नोंथांमोननि गेजेराव सोरबा जुदि बेफोरबायदि ससियेल मिडियायाव गब'नानै दङब्ला बे समनिफ्राय नोंथाङा ससियेल मिडियायाव गोबां सम बारहोनायखौ नोंथाङा गारनानै नोंथाङा गावनि मावनांगौ जि फरायनांगौ सोलोंनांगौ बेखौ नोंथाङा मोजाङै सोलोंनानै नोंथाङा ला। नङाब्ला नोंथाङा उनावसो उन दाहा जानो गोनां जागोन। रिल्स नायै नायैनो भिडिअ नायै नायैनो माब्लादि बोसोर सम बारग'लांखो नोंथाङा जेबो थालखौनो नोंथाङा मोननाय नङा। आरोबाव जोंनि बर' समाजाव माखासे ओरैबायदि नेहाथ आखुनि सुबुंफोर दं, जाय सुबुंफोरा ससियेल मिडियायावहाय माखासे एंगारथावै भिडिअफोरखौ लानानै फैयो। सोरबा माबा मोनसे गाज्रि खामानियाव हमजादोंब्ला बेखौ भिडिअ खालामनानै बिथांमोननि फिउचाराव उनाव मा जागोन बेखौ सानालाबानो बिथांमोननि जिबनखौहाय बरबाद खालामनानै होयो। जुदि बिथांमोना दायनिगिरिथारब्ला बेखौ आयेना साजा होगोन। नाथाय नोंथाङा बेखौ ससियेल मिडियायाव लाबोनानै बिथांमोननि इयुननि जिबनखौ नोंहा बरबाद खालामनायनि जेबो मोन्थाय गैया। बेखौ जोंनि बर' समाजनि सुबुंफ्रा बन्द' खालामनाया जोबोद गोनां, मानोना बेयो समाजाव जोबोद गाज्रि गोहोम खोख्लैयो। एसे एनै भिउसनि थाखायनो बिदि खामानि मावोब्ला बेयो नोंनि थाखायनो नोंखौनो सासे नेहाथ सुबुं होननानै नोंखौ दिन्थिगोन। जोबथारनायाव आङो बुंनो सानो जोंनि ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै जोंनि समाजाव राजनितिगिरिफ्रा मोनसे गाज्रि गोहोम खोख्लैगासिनो दङ। जोंनि समाजाव गावजों गाव नांज्लाय खमलाय, गावजों गाव एना एनि, गावजों गाव बोराबज्लायनाया बे गासैबो ससियेल मिडियानि राजनितिगिरिफोरनिफ्रायनो फैजोबदों। बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों ओरैबायदि बाथ्राफोर बुङो, जाय बाथ्राफोरा दिनै मोगथां मुलुगाव जाथावना नङा। बे बाथ्राखौनो बुंनानै दिनै पाब्लिकफोरनि गेजेराव दावराव दावसि, एना एनिखौ लाबोबाय थागासिनो दङ। बिथांमोना गावखौ मोजां दिन्थिनो थाखाय एबा गावनि पार्टिया मोजां दिन्थिनो थाखाय दिनै गुबुन पार्टिखौ ओरैबायदि नंखाय बाथ्राजों रायो आरो गुबुन पार्टियाबो ओरैबायदि नंखाय बाथ्राजों रायो। बेफोरबायदि बाथ्रा रायनायखौ पाब्लिकआ ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै खोनायो। बेखौ खोनानानैनो दिनै पाब्लिकफ्राबो दिनै बे ससियेल मिडियानि बाथ्राखौ लानानै गावजों गाव नांज्लाय खमज्लाय, बेयो पार्टिखौ रायो, बेयो बै पार्टिखौ रायो। बेबायदि जोंनि समाजाव जागासिनो दङ। नोंथांमोना दि ससियेल मिडियानि गेजेरजों गावजों गाव नांज्लायो, दिनै बेबायदिनो मोगथां मुलुगावबो दिनै नोंथांमोननि खोथाखौ लानानै दिनै जोंनि बर' हारिनि गेजेरावनो गावजों गाव नांज्लाय खमज्लाय, गोरोबलायनाय गैयिया जागासिनो दङ।